yang tini nini aro sabro pai coba kai pai sagar tipra mathani tini coba manai bahai matong yang nin mong kisa sar ani da ani subilo da हामबाय जों दिनै जोंनि 25 नतन बाजार मालबासाव जों सफायजाक जोंनि ताखुक सुकुराम देव बर्मा थैनाय नुखुंग तामनि गांके बर'नि नुखुंग चुक जायगाया अबनि बागै जों फायका ता अर साथायखलाय जोंनि बबाग्रानि जे आइडियोलॉजी न तैनो जों ताबो पर्यन्त जों चुबा चुक जों जत जागानो पिरै चुबा चुक रुइ दंगो आं हामबायरनाय जोंनि बबाग्रानो ब तिनि जरातै फानो ब जत जागानो थांगै ब निजि सागबायथनो थांगै चुबा चुक रुमानिबो जों नुगै दंगो हायनि बागै बिनि वारियर्स न जों न दागि मानि बागै जों तिनि फायगा जों करबुक साब डिविजन तिप्रामो थानिंगै जों तिनि 25 नतन बाजार मालबासाव जों फायै तिनि जों चुबा चुक खायनानि फायका जोंनि अ जागो पूर्व दुलुमा बिसिओ जों तिनि सफायका बरफ बेलाय असहाय बिनि संसार याकारि कलांमानि जागो बिनि बोसा बोरै बोसा खरबा तै बोसा सला मासा बके बिनि बोसा सला बिनि बोसा जयग्रब तै बिनि हिक यं बोरै बरफ बतंग ये बेलायनो चुक जाया नुखुं बबाग्रा ब कंगन साव गोरै नुखुङो थांगै मासे नुखुङो थांगै नायदि चुबा चुक खालायदिनो अबननो बबाग्रानि आइडियोलॉजीनो जों पग्या तिनिसो जरातै जोंनि करबुक साब डिविजन जोंनि तिप्रामथा जों जत जागानो जों थांगो खालाय दङ जों हामबायरनाय जोंनि ताखुकनि ताखुंनो जों बबाग्रानि दागि मंबाय जों जे चुकमानि जों बन ताबुक खगजा खुंनाय जों बन याफारनाय अमो जों याफारमानिया अमो चिनि महाराजा याफारमानिसि ब रोमानि बागैसि जों दिनैनि नर सफायो ब सामानि बागैसि जों नर सफायो हायनि बागै जों बिलिभ खायना नांनाय महाराजा न चिनि तिप्रासर ब नाया वानसा तिप्रासा नाया मुस्लिम नाया जत जातिनो चुबादि जों तिप्रासा बिसिङाव 19टा दफा दङ जों रियां हिया देबरमा हिया जमाति हिया त्रिपुरा चाकमा मक हिया जों जत जातिनो जों चुबाय दङ जोंनि करबुक साब डिविजन तिप्रामथा अबनि बागैनो आं तिनि जे सामानि अमनो चिनि हामजागमा ते थानसा हामबाय।